मोनसे समनि दरं जिल्ला आरो आथिखाल उदालगुरि जिल्लानि सानजाहा थानाय रौता सारिआलिनि बे बयनिख्रुइबो गोजामसिन जयभद्र हागजेर मेम'रियेल जि हाई स्कुल बिनि दिनै 48थि गायसननाय सान बिथांमोना फालिदों आरो बेयाव बारग' फरायसा फरायसुलि एलुमिनि मिट मोनसे लाखिदों आरो मोनसे गेवलां मेल दिनै आङो बे फरायसालियाव फैनानै गोबां आगुनि थांनाय 48 बोसोराव जायफोर फरायसा फरायसुलिया फरायनानै गावबा गावनि जिउखौ दाफुंबाय साक्सेसफुली दिनै बर' हारियाव बा भारत आरो आसाम आरो बिटिआरनि थाखाय जायफोरा सार्भिस होबाय थादों समाज बिथिङाव रांखान्थि आरो गुबुन गुबुन बिथिङाव बिथांमोनखौ आं लोगो मोनदों खोब मोनसे नस्टालजिक आरो मोनसे आबेगिक परिबेस आरो बेयाव गोलाव समनि गेजेराव बै समनि बाथ्राफोरखौ सावरायलायनाय जादों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो आंनि फारसेनिफ्राय बे फरायसालिखौ गायसनजेनग्रा बर' माहारिनि बयनिख्रुइबो हारिखौ अनग्रा हारिनि थाखाय गावखौ बावसोमग्रा थैस' थांस' हारि मोजां मोनग्रा बिहुराम बर' सार बिथाङानो बे फरायसालिखौ गायसनजेनदोंमोन आरो बिथांनि नाजानायावनो बे फरायसालिया दिनै मोगथां महर मोनबाय 48 बोसोराव आगान होबाय आरो बेखायनो बिहुराम बर' सारनि सोरगोआरि जिउनि आलो गोजोननि थाखाय आं आर'ज गाबदों आरो बिथाङा जेरावनो थाया मानो बे फरायसालि बे ओनसोल आरो बर' हारिनि अरायनि माने थांना थानायनि थाखाय अरायबो जोंखौ बोर हरो खारन बिथाङा बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि जानानै बर' मिडियाम फोथांना लाखिनाय माहारिनि थाखाय जौगाहोनाय थामोनथा रैखाथिनि थाखाय बिथाङा हाबा मावलांनायनि मोनसे आदर्श आरो दिनै बे फरायसालिया गोबां गोलाव सम जिखिनि सोलोंथाइ बिथिङाव जोंनि समाज आरो हारिनि बिहोमा होबाय जोंनि इयुन जोलैनि जिउखौ दानानै होबाय बेनि मोनसे गोथां नेरसोन आरो बेबायदि हेरिटेजआ बर' माहारियाव दिनै सानफा एरफा एरगासिनो दङ आरो बेखौ जों गोजोर खालामनांगोन जुगामि खालामनांगोन गोग्गो सोलोंथाइ मोजां गियान आरो सोलोंथाइनि अनगायै मोनसे हारि आरो देश आरो समाजखौ फोथांना लाखिनायनि बाथ्राखौ जों मालाबाबो साननो हाया दा बेखायनो जों जुदि हारि आरो समाज आरो देशखौ जुदि जौगाहोनांगौब्ला सोलोंथाइया मास्ट आरो गुन गोनां सोलोंथाइ जानांगोन लोगोसेनो बेयाव जोङो डेडिकेटेडलि जिखिनि जोंनि टिचिं लार्निं बेबस्था दङ राष्ट्रीय शिक्षा नीति दिनै गोदानै माने फैदों आरो बे राष्ट्रीय शिक्षा नीतियाव बिमानि रावखौ बांसिन इम्पर्टेन्स होनाय जादों लकेल लेंगुवेज आरो लकेल माखासे हिस्ट्रिखौ लानानै दिनै बांसिन गोसो होनाय जादों दा बेखायनो जोङो माने राष्ट्रीय शिक्षा नीतिनि आधाराव जोंनि सोलोंथाइखौ लांनायनि थाखाय जोंनि फरायसा फरायसुलिखौ जोङो रेडि खालामनांगोन आरो गार्जेना कनसियास जानांगोन फरायसा फरायसुलियाबो मोजाङै फरायनांगोन आरो फोरोंगिरिया मोजाङै क्लास आरो बाखि खामानिखौ मावोब्ला बर' मिडियामनि जि सोलोंथाइ बेखौ साबसिन हामसिन लेभेलाव जोङो लांनो हागोन होननानै जोंहा मोनसे टारगेट दङ मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार बिसमुरिनि सिखोनाजाहार बाथौ आश्रम फरायसालिया 2023-24 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो सिखोनाजाहार बाथौ आश्रम फरायसालियाव दायो KG 1 निफ्राय क्लास 9 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि आर'ज बिलाइखौ हरगासिनो बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसा आरो दिथागिरिफोरनि थाखाय जुनिया खाबुफोर दं खाबुफोरानो जादों बे फरायसालियाव जायफोर गार्जेना सानै गथ'नि मुं थिसनगोन बिसोरनि सासेया मासुलखौ रेहाय मोनगोन बेनि अनगायैबो हौवासा हिन्जावसानि थाखाय बे फरायसालियाव आलादा हस्टेल आरो इंराजि रायज्लायनाय थाखोनि खाबु दं बेजों लोगोसेयैनो इंराजि सानखान्थि आरो बिगियान आयदानि थाखाय उफ्रायै कचिं होनाय आरो बे फरायसालियाव बिमा रावखौ बिथा खालामनानै बां रावारि सोलोंथाइबो होनाय जायो नोंथांमोना बे फरायसालियाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9678235771 आव नङाब्ला फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन